जों समायबाय 24 आवार्स उइदिन 24 आवार्स जुदि जेबो खालामोब्ला जोङो इनडेफिनिट जों माने स्ट्राइक खालामो। जों दिनै बेयाव बनसु इउथुआ बड'लेण्ड ज'नालिस्ट कमान्स ओमफ्राय फर्स जयैनो मेनि जाय दुखुनांथाव जाथाय जालांबाय बेखौ लानानै जोङो रायजो राजाखौ बयखौबो खावलायहरनो सानदों जे मैया मोनानि 7:30 बाजियाव बे सासे बर' मानसि बेखौ आगोमा माने दाय गैयाबालानो बुयैनो बुथारदों ओमफ्राय सानै मानसिखौ बुनानै गाज्रि खोमसि खालामदों। दा बिसोरो बेसरगाव मेडिकेल कलेजाव दा एडमिट जानानै दङ। बिसोरो खोब गोब्राब अबस्थायावनो दङ। दा बे हामला खालामनायनि दायनिगिरिफोरखौ दा जोङो मोनसे पार्टिकुलार मोनसे जाथिखौनो जों होननानै दा मिथिदों। दा सावथालफोर खालामदों होननानै बेखौ बयबो मिथिदों। दा बेयाव हयथ' गोबां माखासे नंथारै माने जाहोन खालामनानै बे जाथायखौ खालामदों। मोसौ सिखाव होननानै बुंनाय बेजों खुनु लोब्बा गैया, जेबो नङा। बिसोर कन्ट्राक्ट मावोमोन, मोजां फेमिलि मानसि, बिसोर मोसौ सिखाव नङा। बिसोर बेबायदि दाय साजायनानै मानसि बुथारनाया जोबोद अगेन, मुगैथाव। जों बेखौ निन्दा खालामो, जों बेखौ धिक्कार होयो आरो जों लोगोसे बे दायनिगिरिफोरखौ जों हमनानै थाबैनो साजा होनो थाखाय जोङो जिल्ला प्रसासनखौ जोङो खावलायो। दा जों दहायबो सावरायदों, जोङो कारिगावआव जोङो थांदों। कारिगावआव थांनानै ज' ज'नो जोङो बयबो रायजो राजाखौ लानानै जों मोनसे प्रटेस्ट खालामदों। बेयाव 2 घन्टा प्रटेस्ट खालामबाय जोङो 8टानिफ्राय 10टासिम। 8टानिफ्राय 10टासिम प्रटेस्ट खालामनायनि गेजेराव जोङो सान्थि भाबै डेम'क्रेटिक भाबै प्रटेस्ट खालामदों। बेयाव जों एडिसनेल एसपिजोंबो रायज्लायदों। एडिसनेल एसपिआ जोंनो खोन्थादों जे 19 बे माने मैयानि जायनाखि मानसि बुथारनाय केस जों लोब्बा थानायफोरखौ हमबाय होननानै जोंनो मैया खोन्थादों। दा जों लुबैयो दा बिसोरखौ गोख्रों साजा होनांगौ आरो जाय दस्युफोर बिसोरखौ साजा होनानै जोंनो न्याय होनांगौ, जों बेखौ लुबैयो। दा बेबायदि जाथायनि थाखाय जों रायजो राजाखौ खावलायो जाहाथे जों बेखौ मावनायाव जोंनो सान्थि भाबै जोंनो परिबेस मोनसे होयो। जोङो बिसोरनि सायाव जोंहा अनेक मावनांगौ दङ। जायफोर दस्युफोर बिसोरखौ हमहोनाय, बिसोरखौ पानिशमेन्ट होनाय, बिसिम जों थांनांगौब्ला जों सान्थि भाबै जोंनि आन्दलनखौ जों डेम'क्रेटिक भाबै लानांगोन। जों पिसफुल भाबै जोङो सरकारखौ जों नारसिननांगोन। खिन्थु जों भायलेन्सजों जुदि जों थाङोब्ला जोङो जेबो मावनो हानाय नङा। जों डिस्टार्ब मोनगोन। अब्ला भायलेन्सजों जायोब्ला, गाज्रि घटना जुदि जालायोब्ला, गाबोन जोंनि गेजेराव जुदि दांगा जायोब्ला, सावथाल बर' क्लेश जायोब्ला जों गिदिर मोनसे खैफोदनि जों सन्मुखीन जानांगोन। आरो लोगोसे जों जे बे दसि मानसिफोरखौ जे जोङो साजा होनो नागिरदों, बे साजा होनो नागिरनायाव जोङो बाधा मोनगोन, हेंथा मोनगोन। मानोना जोंखौबो दसि खालामनानै जोंखौ होबथागोन, जोंबो दायनिगिरि जागोन। आरो दायनिगिरि जानानै जोंखौ बयबो दुनियानि मानसिया जोंखौ निन्दा खालामगोन। मोनसे घटनानि थाखाय जाथि गथ' मोनसे क्लेशजों लांनो नाङामोन, बिदि मोनसे बाथ्रा फैगोन। बेखायनो जोङो जाथि गथ' खुनु दिन क्लेश लांनो नाङा। जों जाथि गथ' जोङो माने हांगामा जों खालामनो नाङा। जोङो मोनसे जाथाय जाबाय जेब्ला जोङो बिग्रायबाय, जों दुखु फोरमायबाय, जों आन्दलन खालामबाय, डेम'क्रेटिक भाबै जों होस्रिख्रावबाय। दा जों बिनि माने जायनाखि एक्सननि बेब'स्था, बे एक्सननि बेब'स्थाखौ जों डेम'क्रेटिक भाबैनो जों सरकारखौ नारसिनगोन, सरकारखौ प्रेसार होगोन। जों इतिमध्ये जोङो दा जोङो प्रेस मिडियाबो जों खालामनायनि उनाव जोङो डिसिनाव जों दा मेम'रेन्डाम हैसिगोन। आरो लोगोसे जोङो सानदों बे मेम'रेन्डामाव जोंहा गोबां उल्लेख खालामनांगौ दं। दा जों अनेक कमप्लेन मोनो, अनेक रिपर्ट मोनो जे दिनै माने माखासे उग्रबादि सावथालफ्रा जोंनि निरिह बर'फोरनि सायाव माने एसे दाय नागिरनानै फिसा दायावनो जोंखौ आक्रमन खालामनाय, गाग्लोबनाय, जों बे खबरखौ जों मोनबाय थायो, मिथियो। आरो बिसोर जेब्लाबो सजाग, बिसोर एसेयावनो जोंखौ सबसमाय एटाक खालामनो नागिरबाय थानाय जों नुबाय थायो। जाहाथे बे रोखोम जाया, जों बेखौ डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसनखौ जोङो रोखायैनो जों खावलायगोन। आरो लोगोसे बेजों लोगोसे माने हाग्रा ओनसोलफ्राव हाबनानै थानाय गोबां इलिगेल इनक्लुजार्स दङ, जायफ्रा बाहेरानिफ्राय फैनानै थाफैनाय, जायफ्रा बे जायगानि खुनु रावजों गोरोबा, भाषाजों हारिमुजों गोरोबा, बिसोरो बाहेरानि माने भाषा रायलायग्रा। दा गथिखे बेबायदि मानसिफोरखौ जोङो माने आइडेन्टिफाइ खालामनांगौ, सिनाक्थ खालामनांगौ। आरो सिनाक्थ खालामनानै बिसोरखौ जोङो दिहुननानै हरनांगौ, जों बेखौ खावलायो। मानोना बिसोरबादि मानसि फैनायनि थाखायनो बे लकेल जायनाखि सावथालफोर, जायफ्रा जोंजों माने थांलाय फैलाय खालामबाय थायो,
बिसोरखौ गरम खालामनो हायो बिसोरखौ थुथ्रा हायो बर'नि बेरेखा खामानि मावनो थिनो बेखायनो बिसोरबायदि मानसिखौ सिनायनानै जाहाथे माने फिनजाय एक्सन लायो जों बेखौ दिनै मेम'रेन्डामाव जों सोनानै सरकारजों जोङो खावलायगोन दा जोंहा सावथाल बर'खौनो जोङो माने गाज्रि भाब जा गैलिया खिन्थु माखासे उग्रबादि मानसि बिसोरनि थाखाय बे गाज्रि सानलायनाय गाज्रि जाथिगत फिलिंसा जोंनाव फैदों दा सावथालफ्रा बुंनो थाङोब्ला बर' न'खराव लेबार मावो बे न'खराव थायो जायो जों बिसोर मिला मिसा थायो दा गथे बे खेथ्रआव सावथालजों बर'जों जोंहा क्लेश जानांगौनि खुनु खारन गैया जाय दसिफोर बे दसिखौ साजा होनांगौ प्रसासनखौ जाहाथे बे दसि मानसिफोरखौ जाहाथे हमनानै साजा होयो दा 24 आवार्सनि गेजेराव जुदि जेबो एक्सन जुदि जायाब्ला जों आरोबाव इनडेफिनिट जों डेम'क्रेटिक भाबै जों आन्दलन खालामगोन जों बेखौ थिरां खालामनानै जों सावरायबाय दा जोङो समाय होआब्ला जों डाइरेक्ट खेबसे आन्दलन खालामब्ला जोंखौ माने दसिगोन जे समायथ' होनांगौ खमसे खम जिल्ला प्रसासना बुंगोन पुलिसफ्रा बुंगोन गभर्नमेन्टआ जोंखौ बुंगोन समाय होनांगौ खमसे खम जोंनो समाय होआब्लानो डाइरेक्ट मानो बन्द होदों मादों बेबायदि बाथ्रा फैगोन दा गथे जों दिनै बिसोरनो समाय होबाय दा 19 जन मानसि हमदों होननानै मिथिखाबाय जेब्ला जों समाय होबाय आरोबाव बिथांमोननो बे गाज्रि मानसिफोरखौ माने दृष्टान्तमूलक साजानि थाखाय जों समाय होबाय 24 आवार्स उइदिन 24 आवार्स जुदि जेबो खालामोब्ला जोङो इनडेफिनिट जों माने स्ट्राइक खालामो बन्द' खालामोन बिटिसि बन्द' खालामोन जेबो डिसिजन दिनै लानाय जाबाय